Hello everyone, नोंथांमोनखौ mithisarbodo चेनेलाव बयखौ हरबाय 1 जानुवारि पिकनिक जाखांनानै नै खामानि मावनो फैलायबाय नै दिनै जानुवारि 2 तारिखनि दासो भिडिअखौ आपल'ड होबावगोन आङो दा माबानिखौ 1 जानुवारि जानायखौ ओमफ्राय बेखौ गाबोन होनसै आरो 3 तारिखआव आपल'ड खालामगोन बेखौ दा खालामनायखौ ओमफ्राय नै नायदो आर्मि केम्प गोजा बियो निसामारिनि एजा गिदिरखा बियो आसामाव बेनि देरसिनखा आरो आर्मि केम्पआ गिदिरथार ओरै गाब्रु बिसाव थांबावनोसै जों ओरै थाबोबावबायसो स्टेसन जिं जिङाव जायगाफोर देखायगोन आरो दिनै एसे न'फोरा नायदो टाइल्स होलायबावनायसै गोजौसायाव जाहाथे दैया सेरमायनानै माबा जायैनि एसे गुरुं गुरा जायैनि दिला जायैनि नुहुरालै आर्मि गारिफोर दंलाबायैनि जायगाफोरखौ एसे गाहायावसो गोथौथौआव जालि खोबथेजोब्बाय ओरै नै खामानि मावग्रा गोजा लेबारफोर जोंना ओरै एसे दावखोलांलाबायनि र' जायगाफोरखौ नायदो नोंथांमोना दिनै एसे दुरबललै 1 तारिख जानुवारि पिकनिक जानानै एसे दुरबल जारां लोंनायफ्रा खमायनांसिगोन सप्तानैसो र' नै लोगोफोर आरो नै कारेन्ट खुन्था फैजोब्बाय नै इन्जिना माने कारेन्टनि जाजोबसिगोन दै गांबोदों मैया बेसेबां लोंनाय गंबा आंलाय र' होननायसो सानदोंमोन नोंखौ बुंनो सानदोंमोन गंबा होननायजोंनो नै जोंना बिदि खेवनांगौ आरो बेखौ देखायबाय थालाय खामानि मावनायखौ नै जायगाफोरखौ नायला आरो नोंथांमोना लोगोफ्रा फैद' राजेन माखौ नायखो आर्मि केम्पखौ नाहरबाय थायो नामा नोङो एसे गिदिरखौ नुहुरजोबा नै ओरै गाब्रु दैमाखौ नाय बेसे मोजां नै पिकनिक स्पट बानायनो मानिफ्राय फैनाय बियो अरुणाचलनिफ्राय फैनाय दैमाया बियो अरुणाचलनिफ्राय डाइरेक्ट आरो अरुणाचलनि सिगाङाव मा दङ चाइना दं नामा ओरैजा नै माबा ब्रिजआ मोनथारसिगोन गाब्रु दालां ब्रिजआ होमबालाय नै बे साइथिं सिंजों थांबावसो नुवाखै मानसिफ्रा आर्मि थांग्रा लामा आरो बियो गुवारथारलै देखायजोबनाया मालाबा लामा सिं सिं थांबा देखायगोन र' होमबालाय लजिंआ बबेयावहायमोन दिनै सुख मोनाखै देहाखौ खामानियाव फैनो बाथारदोंमोन आङो दिनैयो हिन्दी आंना चेनेलानो हिन्दीनि नङाना होनदोलाय अभी हम लोग घूमने के लिए आया आईडी काम करने आया काम नहीं करा नै जोङो गाब्रु ब्रिज दालाङाव थाबायबावबायसो ओमफ्राय ओरैजाबो फाखा रडनि दालां दङ ओमफ्राय नै जा गोलाव थाबायबोगोन गोलावथार दालाङा एसे जायगाफोरखौ नायना ला नै खामानि मावगासिनो बिसोर बेलेगसोलै खिन्थिनो खामानि मावग्राया बै नैसिनि मानसिफोर माने कालार फुननाय आरो बिसिनिया मानसि जोंना लेबारसो जाबाय जोंनानि थाबाय फैलाबायदो आरो जानला मोनला बेयाव गाखोनि र' बेयाव हा ओरैजा अरुणाचल हाजो जाहैबाय नुहुरा रोमै रोमैथार नै ओरैजा राङापारा बे दैखौ बारनाय लोगो लोगोनो राङापारा ओमफ्राय ओरैजा सोनाबा निसामारि बे फुराना लाइनमोन जायगाफोरखौ माबायदि नुखो लोगोफोर भिउफोरखौ एसे कमेन्टआव हाबना खिन्थाहरदो नै माखासे नै बालाय ओंखाम जानाया आखाइ सुबायानो बा दानो सुयो ओंखाम जानो दासो 10ता माबा 40 जादों ट्रेन फैगारगारगोनलै बारा थाबाय जाला 10:30 ट्रेन सफैनाय जाबाय आरो माने नैबेयाव 10:30 जाया जों दिखोजोबो 10:30 जायो नैबेयाव माने 50फोर जाफैयो आरो 10ता 50फोर नै ओरैजा आखाइ सुबायानो बिथांमोना ओंखाम जानो फंबायमोना आदामोना जोंबो ओंखाम जासिगोन दा टाइम जाबाथाय दानो जाथ'आ आरो आखाइ सुना लाबाय आरो दानो जाथ'आ ओरैसो आं जासिगोन होनना बुंदों लोगोफोर भिडिअआ बेखिनियानो ओरैनो जानला मोनला जायगा देखायलाबायनाय जानला मोनला खालामबाय नर्मेल गोसो गैयै भिडिअ खालामलाबायनाय बिदिनो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो आरो दानि भिडिअआ मोजां जायाखै नेक्स्ट भिडिअआ मोजां जागोन ना बिदिनो साबस्क्राइब खालामना लादो अल नटिफिकेसन
सेरदो दाबायदो बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन